खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ बिजाथिफोरा बयबो नेबाय दं। नाथाय दासिम फिथाइनि खालारखौ फोसावनाय जायाखै सेबाया। नाथाय मैया थकुवा खानायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि मे दाननि जोबथायाव मेट्रिक आनजादनि फिथाइया फोसावजागोन। बेनि थाखाय सेबा सोलोंथाइ बिफाना थियारि जाखाबाय होनना। बर' आइजोआ गेलेमु बिथिङाव हारियाव गोग्गानाय लाबोदों। बर' आइजो नीला बसुमतारिया सनानि मेडेल देरहादों। साउथ करियायाव खुंजानाय एशिया पेसिफिक मास्टार्स गेम्स 2023 आव नीला बसुमतारिया शट पुट आरो डिस्कास थ्र'आव सनानि मेडेल देरहानो हानानै हारियाव गोग्गानाय लाबोदों। बावैसो असमियाफोरनि बिहु मोसानाया गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामजानायनि उनाव थाबैनो बर'नि बागुरुम्बा मोसानायाबो गिनेस वर्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो। राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारी बिथाङा बुङोदि बागुरुम्बा मोसानायखौ गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। चिराङाव एपिसिसिनि गाहाय नेहाथारि गर्जन मोसाहारिनि बेरफ्रुसार बिबुंथि। बिथाङा बुङोदि बिटिआर बासिखौ आं खावलायनो सानदों बिजेपिखौ दागि। प्रमद बर' बिथाङा बिजेपिखौ गिदों। प्रमद बर'नि एकर्डआ एकर्ड नङा, मोनसे एग्रिमेन्टसो, सुक्ति लिरलाबायनाय हाफ बन्दक लिरनाय बादिसो, बियो एकर्ड नङा। प्रमद बर'आ एबसुखौ थगायदों, एनडिएफबिखौ थगायदों। मानो 16 डिपार्टमेन्ट मोनखानायखौ खोमाखो? 6 सिडिउलनि मोनथायानो गैला। जोंनि एमसिएलए इएमफोरा डिसिनि उन थांनानै बिथांनि एपइन्टमेन्ट लायो। प्रमद बर'आ बुंदोंमोन, जोङो डिसिखौ सालायगोन, डिसिआ जोंनि खोथाखौ लागोन। दिनै प्रमद बर'आबो गावनो डिसिनि खोथाखौसो लानांगौ। बियो बेसेबांबा गेदेर थगायनाय। रोजा रोजा बर'फोरा बे आन्दालनाव जिउ गारबाय। बिपिएफआबो बिजेपिखौ गिदों एखनबा दिल्लीयाव थांनानै खुलुमहैयो, एखनबा बेयाव फैनानै खुलुमफैयो होनना। उसु गेलेगिरि सानमा ब्रह्मखौ हालादल गामियाव बरायदों। इन्टारनेशनेल वुसु गेलेगिरि क'क्राझार जिल्लानि हालादल गामिनि राकेश ब्रह्मनि फिसाज्ला सानमा ब्रह्मखौ दुंब्रुदै बरायदों आरो थुलुंगाखां होदों ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा। थांनाय बावैसो सान सिगां 3 मेनिफ्राय 8 मेसिम रासिया हादरनि राजथावनि मस्क'आव खुंफुंजानाय मस्क' वुसु स्टार चेम्पियनशिप 2023 बादायलायनायाव भारत हादरनि जानानै गेलेहैना मोननै रुफानि मेडेल देरहाना ओनसोलनाङैनो गोग्गानाय लाबोनाय सानमा ब्रह्मखौ दुंब्रुदै बरायदों हालादल गामियाव। एबसु आरो बर' थुनलाइ आफाद जथायै मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव बर' हारिनि राव बिजों सिनायथि थामोनथाय आरो रैखाथिनि सायाव गुवारै सावरायलायदों। जथाय सावरायमेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, रोमदोन बसुमतारि, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारि, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबित नार्जारी, सोलोंथाइ नेहाथारि सुमावसार बसुमतारि बिथांमोना बर' थुनलाइ आफादनिफ्राय आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, लोगो आफादगिरि सीताराम बसुमतारि, नीलिमा बसुमतारि, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांमोना बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।